खालि गुन्थि आंनाव खुनु फैनाङा नोङो सेजौ गैला ना साना लादों आंखौ मिथिबाय रायजोफोर भुमिका सावला नों मालायनि न'खरखौ सावनानै होनो नागिरदोंना नोङो हेलौ लोगोफोर खुलुमबाय आं बि गार्लसनि बिमा आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों आं थानो सुखुथाराखै लोगोफोर एसे नायलांदो आंनि बुंनायफोरखौ लोगोफोर आं भिडिअखौ जागायजेननोसै मानो होननानै बुङोबा आं बिराद रागाबो जोंदों आरो दुखुबो मोनदों बिहा मानो मालाय फिसाय गोनांखाखौ मानो बेबायदि गोसो नांगौ लोगोफोर बिहा हौवायानो जोब्बायमोन नामा दुनियाव हौवा गैलामोन नामा बिहा हा सासे हिनजाव बिनि हिनजावखौल' रायनानै जाया एन्टारटेनमेन्टखौ मानो रायाखै बिसिखौल' रायनानै जागोन नामा बिसिखौल' रायनानैथ' जाया बिसिनावल' गैया दाया नोंखौ बिसिखौल' रायनो थाखाय जेनेबा नोंनि बिमाया फोरोंदों ना नोंनि बिफाया फोरोंदोंमोन नों बुंहर आरो कमेन्ट बक्सआव हर आंनो जेन'बा भुमिका नोङो हिनजावनावल' दायखौ नुनानै जानाय नङा हौवानावबो दं दाया नोंनो बोगथिंदों बेखौ बिनि हौवाखौ नोंनो बोगथिंदों मालायनि थोरसिनि ओंखामखौ सेन दा नाजालै मिथिबाय गाव गावनि गोसोखौ गाव गाव सामलायनानै ला नोंनि नोमा नोमफाया हिनजाव गोनांखौसो लानो थिनदों नामा हा लाजिनो रोङाखै नोङा सिख्ला जानानै लाजिनो रोङाखै नोङा भुमिका नामा भुमिका सावला नोङो मालाय न'खौ सावना होनो नागिरदोंना बिनि हिनजावा थैदोंबा नों बे हौवाखौ बारसिनहैनो हागौमोन हा बिनि हिनजावानो थैनानै थाङाखै दिनैसिम गोथाङै दङ मालाया सना बाना अनलायनानै गोजोन संसारै गोजोन खुसियै संसार जादोंमोन बेखौ मालायनि न'खरखौ मानि थाखाय सिफ्लेना सानदों नोङो हा मालायनि न'खौ अर सावनो नाङालै सासे न'खराव बेफोरबायदि मोनसे काहिनी जायोबा बेसेबां दुखु फैयो नोंनि फिसायखौ बिनि हिनजावा सेनानै लाहैबा नों मा मोनगोन हा नों सासे सिख्ला जानानै दुनियायावबो नुवाखै आं बेबायदि सिख्ला मानसिफ्रा मालाय हिनजाव गोनांखाखौल' खालि हिनजाव गोनांखा खालि फिसाय गोनांखा बेखौल' लानो गोसो जाथारबाय नामा भुमिका सावला नों मालायनि न'खरखौ सावनानै होनो नागिरदोंना नोङो नोंनि गियानखौ नों सामलायनानै लाथारदो नोङो नोंनि गोसोआव अबाव दङ हा नोंनि गोसोआव अबाव दं खालि हिनजाव गोनांखाजोंल' गोसो जाथारबाय नामा जोब्बाय नामा नोंहा दुनिया हौवाया नुबाय मा फन बे भिडिअआ मा बिलाय मा बे भिडिअआ मालायनि बेरायनाय बिलाय मालायनि अबे मेलायाव थांनाय बिलाय नुनानैसो मानसिफ्रा बुङो नुवा लगायनो बुङा खोथा दङ नोंसोर सानैजों खोथा दंलायलायो नोंसोर सानैजोंनो फन रायलायो बिनि गोसोआ ओंखायनो नोंजों नख्लायदों बा बिनि गोसोआ फाग्ला जाबाय नोंजोंल'सै बे हिनजावजों गावनि हिनजावजों गैला नों बरायनो हाबाय बे मानसिखौ नोङो जेन'बा नोंनि गोसोखौनो नों हमथानानै लादो नोंनो आलगा जानो नाजा आरो बेजों नोङो फनबो दारायलाय बिनि फिसायजों फन दारायलाय नों बिनि फिसायखौ नों गाज्रि नुवाखैथ' नोङो बे हिनजावनावल' दायखौ नुदों बिनि हिनजावनावल' एन्टारटेनमेन्टनि हिनजावनावल' नों दायखौ नुदोंथ' नोंनाव नुवाखैना दायखौ नोंनि बिमाया फोरोंदों ना बिफाया फोरोंदों बेखौ नोङो गाव गावनि गोसोखौ सामलायना ला नोंनि नोमाया नोंखौ बेबायदि माबा बेरायनो थाखाय बे हौवाजों हिनजाव गोनांखाजों बेरायनो थाखाय बैयाव थांनो थाखाय बेयाव थांनो थाखायसो नोंसोरो फन नाम्बार लालायलायनानै रायलायहरदों नङा होमबा हा बेबायदिखायसो नोंसोरो सानफ्रामबो फन रायलायो मानोथो फन रायलायाबा खोथा मिलायाबा मारै नोंसोर मिलायाव बेरायहैनो हाखो जों नायबाय थायोमोन नालि फंबायनि भिडिअखौ जों मोजां मोनोमोन मालाय न'आवनो बिसिबां गोजोन संसारै एकदमबारे गोसो खुसि खुसि बिसि फिसायनो न'खर खरसेयैनो मिलायलायनानै बिमाजों बिफाजों ओंखाम संनायाव ओंख्रि संनायाव खेलायलायो बेफोरनि न'खरखौ मारै सिफायनो सानखो नोङो मा गोसोयै सिफायनानै होनो सानखो नोङो हो मा गोसोयै बेबायदि खालामनो सानखो नोङो बिनि गोसोखौ नोङो बिराद एकदमबारे दोन दलर माहाजोनखाय एकदमबारे आं बेनाव थाङोबा बिनि हिनजावखौ आं होखारहरनो हायोबा आं बेजों गोजोन संसार जानो हागोन सानदों दा नों मालायनि थोरसिनि ओंखाम सेनानै जानाया मामुलि नङा गोजोन संसारै मोनजागोनखौ आसा दाख्लामलै रानि मोनथिबाय आं हले बुंखायो भुमिका मालायनि न'खरखौ अर सावना होनो दानाखा नोङो मालाय न'खरखौ अर सावना होनो नागिरनाया नोंबो सानसे बे हौवाजों हाबा जाहैयोबा दाम दखला सानफ्रामबो नोंसिनाव नांलायनाय खमलायनाय बुलायनाय सोलायनाय जोबनाय नङा आं बैखाखौ बुङाखै आं मोजांखौसो बुंदों आं सैथोखौसो बुंदों असैथो खोथाखौ आं मालाबाबो बुङा नालि फंबाय आं मोजांबाबो गाज्रिबाबो आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो जों सानफ्रामबो मोजाङै मोजां सालायलांथोंमोन साननानैसो जों मोजाङै नायबाय थायोमोन मोजां मोनोमोन नोंनि भिडिअखौ दिनै माबोरैहाय जाखो नालि फंबाय नोंनि न'खरा दिनै माबोरैहाय बेबायदि दावराव दावसि जाखो अबे लामाजों थांनो नागिरदों नोंलाय नालि फंबाय नोंनि गोसोखौ नों हमथालै फंबाय नालि नों हमथानानै ला बेफोरबायदि नङा गोजोन संसार जानो थाखाय नोंनि हिनजावखौ नों बजबनानै लाफिननांगोन फंबाय दावराव दावसिया
खनसे खननैया बिदिनो जाखायो आगै फंबाय मिथिबायना मोजाङै मोजां नों बजबनानै लाफिननो नाजा नोङो फंबाय नोंनि हिनजावखौ सिगांनि हिनजावजों संसार जानाय बायदि सुबिदा जाया फंबाय बेखौ आं बुंहरखायो फंबाय खुलुमबाय लोगोफोर आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय आंनि भिडिअखौ